Interim Objection आरो Suggestionखौ Group of Ministerनि Chairman Dr. Ronald Spagano गथायबाय। Interim Objection आरो Suggestionखौ Consultation Groupनिफ्राय मोननायनि उनाव आरो बांसिनै समखिनाय फैदों। आसाम सरकारा आसामनि बांसिन सुबुं अनजिमा थानाय आरो फारफ्रोमबो बिथिङाव जौगानाय मोनद' हारिनो एसटिनि मोनथाय होनायनि थाखाय थांनाय 29 नबेम्बर 2025 अक्ट'आव आसाम आयेन आफादाव गथायनाय रिपर्ट आरो रिकमेन्डेशनखौ CCTOA माब्लाबाबो गनायनो हाया। मानोना बे ग्रुप अफ मिनिस्टार रिपर्टआव थाखानाय ट्राइबेलफोरा जेबो जेंनायाव गोलैयालासिनो मोनद' हारिनो एसटि होनाय जागोन होननानै लिरनाय गैया। बेखायनो CCTOA आसामनि ग्रुप अफ मिनिस्टारनि रिपर्टनि सायाव हेंथा खालामो आरो बे रिपर्टनि सोमोन्दै गोथौवै आरो गुवारै नायबिजिरफिननो थाखाय CCTOA मोनसे कनसाल्टेटिभ ग्रुप दानानै होदोंमोन। सुहास चाकमानि चेयारमेनशिपआव सा 10 सोद्रोमाफोरखौ लानानै दाजानाय कनसाल्टेटिभ ग्रुपआ थांनाय 2 जानुवारि 2026 अक्ट'आव ग्रुप अफ मिनिस्टारनि रिपर्ट आरो रिकमेन्डेशनखौ बिथा खालामनानै नायबिजिरफिननानै रोखा मोनसे अबजेक्शन आरो साजेशन रिपर्टखौ CCTOAनो गथायदोंमोन। बेलेखायनो थांनाय सानाव अबजेक्शन आरो साजेशनखौ CCTOAनि मोनसे हान्जाया दिनै ग्रुप अफ मिनिस्टारनि चेयारमेन डक्टर रनल्ड स्पेगु बिथांनो बिथांनि मावख'आव गथायनाय जायो। फारसेथिं मोनथिबावनाय बायदिब्ला CCTOAनि मोनसे गोख्रों हान्जाया माग बिहुनि उनाव दिल्लीयाव थांगोन आरो बेवहाय भारतनि नखर मन्त्रि आरो ट्राइबेल मन्त्रिफोरखौ लोगो हमनानै इन्टारिम अबजेक्शन आरो साजेशनखौ बिथांमोननोबो गथायगोन होननानै मिथिनो मोननाय जायो। ग्रुप अफ मिनिस्टारनि मासिगिरि रनल्ड स्पेगुनो इन्टारिम अबजेक्शन आरो साजेशनखौ गथायनाय हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बाहागो लायो फारियै आफादगिरि मुस्रि दिपेन बर', लोगो गाहाय नेहाथारि मुस्रि दिनेश ब्रह्म आरो नेहाथारि मुस्रि आनन्द दैमारिजों लोगोसे CCTOAनि आफादगिरि, नेहाथारि आरो ट्राइबेल फरायसा आफादनि बिबानगिरिफोराबो बाहागो लायो।